गिबियाव मिडिया बिथांमोननिसिम जोंनि राजाबिल गामि आफादनि जानानै गोजोननाय बावग्रोबाय। दिनै जोंहा से काति जिथु माइनाव फोरबो बेजों लोब्बा लाखिनानै जिथु बाथौ फुजा फोरबो फालिथाय बेखौ जों राजाबिल गामिया सिगांनिफ्रायनो फालिबोबाय थायो। दिनैसिम माने 32थि बेयाव आगान होबाय। सिगांनिफ्राय आबै आबौनिफ्राय जागायनानै दा बे 32थि दिनै बाथौ फुजाया थिग गाजा गोमजायै जाना थांगासिनो दङ। दा बेयाव दिनैनि से काति माइनाव फोरबोजों जों लोगोसे जि बाथौ फुजा जों बेखौनो माने आफा इसोरनियाव बा आइ माइनावनियाव आर'ज गाबो जाहाथे जोंनि गासैबो माने जोंनि गामिनि गासैबो न'खरा माने मोनसे गोजोनै जि थांबाय थायो। गामियाव जों नांलाय खमलाय जेबो बयजोंबो गाज्रि मोनलायाजासे जों गोजोनै आइ माइनावनि अननायाव जोंनि न'खरा सोलिलांबाय थायो। बेखौ जोङो मिजिंथिदों दिनैनि जि बाथौ फुजानि गेजेरजों। बेखिनियानो। जिहेतु काति फोरबोखौ दिनैसिम बेसेबांसो बोसोर बेफोरबायदि फालिबोखो होननानै औ गोदोथ' जों उन्दैनिफ्राय जों माने जन्म जायैनि सिगां जों आबै आजौमोना बेखौ फालिबोदों। खिन्थु फालिनायनि खान्थिफोरा एसे बेलेग जुदामोन। माने गोदो दाउसा दाउदै बिदि एसे नुबोनाय जादों आरो जोङो। दा बिनि उनाव जोंनि माने गेजेर ससेनिफ्राय बिबाराव फैदो। बिबाराव फैनाया नै मथा मथि फ्राय 20 बोसोरसो जाबाय बिबाराव सोलायबोनाया दाउसा दाउदैनिफ्राय आरो। दा बे सोलायनानै आं साननो माने जोबोद मोजां जादों। मोनसे मोजां निति बा खान्थिनि गेजेरजों जोङो सिगां दाउसा दाउदै होनायनि अनगायैबो जोङो बिबारजों मोजाङै फुजिनो जोङो फैबाय। आरो बाथौनि जिथु सान्थौ बेखौ नायोबाथ' माने जोबोर गोथौ। माने बेयाव माने जों नुदों बाथौनि जि सान्थौ खान्थिफोरा एकदम जोंनि बुहुमा जेरै सोलिदो मिथिंगायारि खान्थि बेजों एकदम गोरोबफ्लेनाय। दा बेखायनो जोंनि बाथौनि खान्थिखौ जों बयबो बुजिनो नाजानांगोन। आरो जोङो बाथौ सिबियारि गासैबो जाहाथे बाथौनि खान्थि नेमखान्थिफोरखौ बुजिनानै मिन्थिनानै जों मोजाङै गोथौयै गासैबो खान्थिनि गेजेरजों मोजां सिबिलांनो हायो बेखौ जोङो आसा खालामदों आरो। जिहेतु भारत सरकारनिफ्राय बावैसो सिगां बाथौ जिम महरै गनायथि मोनबाय, मा बुंनो? बेखौ खोब गोजोनथाव बाथ्रा। माने थांनाय जिथु दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु कनफारेन्स बे क'क्राझाराव दतमायाव जादोंमोन। बेयाव जोंनि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा नुजाथिफैदों। आरो बेयाव माने दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मोनसे आर'जलाइ गथायदोंमोन। माने जोंनि जिथु बाथौ सिबियारि बा बाथौइजमखौ एक्सट्रायै मोनसे सेन्सास खालामनानै जारिमिनारि मोनसे खालामनानै दोननांगौ भारतनि गेजेराव बर'नि हारिनि सिनायथिनि थाखाय। बियो नै दाखालि बावैसो गनायजाबाय भारत सरकारजों। आरो बियो बर' हारिनि थाखाय मोनसे आगानसे आवगायनाय बा बुहुमाव माने भारतआव बर' हारिखौ बाथौ सिबियारि हिसाबै सिनायजानायनि थाखाय। दा बियो भारतआवनो जोंहा माने बर' हारिया बाथौ सिबिग्रा मोनसे एक्सट्रा मोनसे हारि बा इसा मोनसे गोथौ खान्थि दं बियो गनायजादों आरो। बियो खोब बर' हारिनि थाखाय गोजोनथाव जादों, बारा बाख्नायजाथाव जादों आरो। गिबियावनो आङो दिनैनि चेनेलनि जगै आङो बुंनो सानदों जों गामिनि जिथु बाथौ फुजा बेखौ जों गैयिनि सिगांनो जोंनि आबै आबौमोना जेरै गाव राजा पुतुल देबि दा बेफोरबायदियै जोंनिया फुजिबोयोमोन। बेखौ गामिनि मोनसे जायगायाव गाव राजा, बे गाव राजाखौ जोङो बेयाव रावबो थाङा, बे खालि जों बोसोराव खेबसे थाङो। बेबायदि जोङो दाउसा दाउदैजों जों बेखौ फुजिबोदोंमोन। आरो बिनि उनाव जोङो पुतुल देबिखौ बेबायदिनो जोङो माने गामिनि मानसिफोरा बेबायदिनो दाउसा दाउदैजों बेबायदिनो फुजिनानै दैयाव फुजा हरोमोन। दा बैफोर नेमखान्थिखौनो जोङो दिनैहाय गामियाव लाबोनानै जोङो बाथौ धर्मआव बेखौ जोङो सोनानै दा जों बाथौ धर्मआव जिबायदि बिबारजों जोङो खालामबोबाय बहुद गोजोनथाव। दिनै रायजोफोरा लै सै दिनै बयबो फैदों। दा बेनिखायनो आङो बेखौ साबायखर होयो रायजो राजाफोरखौ। दिनै बाथौ फुजायाव ओरै लोब जादों। बै गोदोनि दिनाव हिनजावफोर थांनो मोनामोन, गाव राजायाव हिनजावफोर थांनो मोनामोन। बेनिफ्राय बै माबायाव थांनो मोनोमोन, पुतुलबियाव थाङोमोन। नाथाय बेयाव जोंना बहुद आलाय सिलाय जौ लोंनानै
बेबायदिनो बोरायफ्रा बुलाय सोलाय खुदियाफ्राबो बेबायदिनो नांलाय खमलाय मोजां नङामोन। बेनिखायनो बैफोर बुस्थुफोरखौ जों दिनैहाय जोङो बुजिनानै जे बाथौ धर्मखौ जोङो बिबार महरै लानानै दिनैहाय जोङो गोम गोम खुंनांगोन। जों बेबायदि साननानै दिनै गासै गामिनि रायजो राजा दिनै बोराय बेन्थ' गासै फैनानै जोंनियाव हेफाजाब होदों। बेखौनो आङो धन्यबाद होयो आरो।